लोगोफोर आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायग्रोना लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन आरो जोबजासिम नायलांगोन होननानै। नै दा आं आबुरि जुलानाव थांनो ओंखारदों आरोना बिश्वकर्मानि एसे बेरायनो। बेखौनो नोंथांमोननो एसे देखायलांनो होननानै आङो भिडिअ लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर। आबुरिजाबो दानिया फन हरनानै नानि जाहानाव बिश्वकर्मानि एसे बेरायनो फैनायखाय दा आङो थांनो ओंखारदों आरोना। हारसिं थांसै, आंना लोगोआबो गुवाहाटियावसो दंहैयो नालाय, ओंखायनो आं हारसिं थांसै दा। जोंहाबो होखांबाय फुजा, ओमफ्राय आङो जोंहानि होनायखौ बिदिहाय भिडिअ लानो मोनासै आरोना लोगोफोर। सरि बिनि थाखाय, मानो होनबा भिडिअ हमना होग्रा रावबो गैया आरो आथुर न' आरि लिरबाय, ओमफ्राय बिदिनो फुजानि जगार बानायबाय, ओमफ्राय रावबो हमना होग्रा गैलाना। जोंहा बिहावाबो दौरि नालाय। आबुरिजु होनबाथ' नोंथांमोना बयबो मिथिखागौ जानांगौ, जोंनि बर' फिल्मनिनो मुंदांखा फावखुंग्रि आबुरिजु लानाव आं दा थांदों आरोना। नोंथांमोनाबो जोबजासिम नायलांबानो जाबाय भिडिअखौ। सान्दुं गोसा, दहायबो अखा नांदोंमोन, दाबा सान्दुं दुंबाय। खिन्थाबाय थाखो नामा? थांसै आं। बारा गोजान नङा, खाथिसो। हाग्रा जाजोबदों नै लामाया सनबाबो। बारा गोजान नङा आरोना लोगोफोर, खाथिसोखा। दसे थांबाथ' मोनहैयो। लोगो साथा दहायबा अखा नायदोंमोन, बुस्रांबाय। दा आं थांबाय थानोसै। लोगोफोर अननानै भिडिअखौ बयबो नायदो, आरो जाय आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामना होदो। माबा 2K जाथारसिगोन आरोना लोगोफोर, 2K खालामना होदो। दा आं आबुरिजु लाहानि लामा मोनफैबाय, गेट मोनफैबाय आरोना। बायलांबाय थादो लोगोफोर, मानसिफोर दं खोमा इसानाव। आबा नै मालाय फुला जि मोजां थांना मोनफैबाय। बिराद फुल गायो आरो आब'आ, सोरनावबा फुल मोजां नुदोंबाबो लाबोखायो आरो। जा मोजां साजायना दोनखादों मालाय आब'आ। फुल जावैदो इयो, नै बियो जोंहानिफ्राय लाबोनाय। गोसोआव दं खोमा। आब' थाग्रा रुमाव हाबफैबाय आं। लोगोफोर खायसे होनहरदोंमोन आबुरिजुखौबो भिडिअ लाबो बिदि होननानै। दा आं आबुरिजुखौ भिडिअ लाबोथ'नो हानाय नङा दासान्दि। आब'आ लोमजाबाय थानायखाय गावनि चेनेलावबो भिडिअ लाबोथ'नो हायाखैनो आरोना। होनबा आब'आ लोमजानानै मानसिया बिराद हामना दं आरोना। ओंखायनो इयो देग्लाय बोसोरनि फिल्मफोरावबो केन्सेल खालामजोबदों बांसिनानो। दहायो जोंहानि फुजा होनायखौ आं देखायनो हायासैना नोंथांमोननो। दा आं सानबाय आब' लाहानि फुजा होनायखौनो एसे देखायलांनो होननानै। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। रिजुमनि ब्लग माइनाव नोंथांमोनाबो थांना नायदो। आब'आ साहा बानायदो नामादों, आं बानायनाङा होनदोंमोन आरो, माने साहाखौ फुदुंनांला होनदों आरोना। सोरनावबा दानि इसानाव फैनायावनो हाग्रोबोबायना, लेंहरबाय गाज्रि जानो, ओमफ्राय लोंबोबाय नालाय आरो सानजों बारा अयभास गैया लोंनायनिखायनो आङो फुदुंनांला बिदि होनबाय। बुटखौल' जानोसै
बिखिजाय दङ आब' रिजुनि बिनानाव ओंखाय एसे गेंना लोगोफोर गोथाव जानोसै जों रुनानै लानो हागोन बुरजा जिनखौ लाबाय खोमायो Thangsa hả? Bớt thắt thọ. Thắt thọ. Tát ra. Ai ôi nè, cô ta. Hai anh bà bố. Tát anh. Tát anh. Bye bye. Thangsa.